जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा बेवहाय थानाय बिमा बिफानि साफ्रोमबो फिसाफ्रा मा होननानै बुंदों बिसोरो साफा साफा गेदेर मानसि जानो हायो साफा साफा डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो मास्टार जानो हायो प्रफेसर जानो हायो आईएएस अफिसार जानो हायो बिसोरनियाव बे टेलेन्टआ दङ बे पावारा दङ बे शक्तिया दङ बिसोरनि थै रोदा रोदा खारबाय दङ दा जोंनि फिसाफ्रा बेबायदि जानो हायोब्ला दा मायाव सोनारगोन दा जों बिमा बिफाया बिसोरखौ लानानै मा सिन्ता खालामदों दा बिनि सायाव सोनारगोन बेवहाय थानाय बिमा बिफाफ्रा सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि फिसाया सासे मास्टार जानो हायो प्रफेसर जानो हायो डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो एसएस आईएएस अफिसार जानो हायो दा बिनि सायावसो सोनारगोन सानफेरदोंना सानफेराखै बेवहाय थानाय बिमा बिफाया आंथ' बुंबाय बिसोरो जानो हायो दा जानो हायोब्ला जों बिसोरखौ खालामनांगोन बिमा बिफाया दा खालामनांगोनबा बेवहाय थानाय बिमा बिफाया बे खोथाखौ सानफेरदोंना सानफेराखै दा बिनि सायाव सोनारगोन गतिके सानाखैब्ला जों दिनैनिफ्राय साननांगोन जानो हागौ जोङो गोबां समावनो बेफोर खोथाखौ सानफ्लाङा नङा होमबा मानोना जोंनि बर'फोरनि सानस्रियानो बेबायदि जोंबो सानदोंमोन मोनसे समावहाय मा होननानै सानदोंमोन जेला जोङो मेट्रिक पास जानानै 1994 आव मेट्रिक पास जादों आङो तारमाने दिनैनिफ्राय 31 बोसोर सिगां बोरायबाय आंबो मेट्रिक पास जाजेननानै जों जेला गुवाहाटीयाव थाहैजेनदोंमोन अब्ला मालाबा सिटी बासाव साफा सानै मानसि मालाबाल' साफा सानै मानसि कोट गानलायनाय मानसि जों नुयोमोन बिसोरो माने मबाइल फन रायलायनाय नैबेबायदि स्मार्टफन नङा बै समाव सेल फन फिसा फिसा फन मालाबा जों रायलायनाय नुयोमोन नुनानै गोमोयोमोन मा रायलायदों मा होननानै बुङो बेखौ मेट्रिक पास जानानै कलेज फरायहैजेनबा जोङो मबाइल फन होनना बुंले बेखौ रायलाय जायो बा नुनानै जों गोमोयोमोन आरोखि वाह मा बुस्थु बे रायलाय जायो सानबाङोमोन गोसोआव थ' बे बुस्थुखौथ' जोङो मोननांगौब्ला खेबथामसो जोनोम जाबावनांगोन जों खेबथामसो जोनोम जानायनि उनावसो बे मबाइल फन होननाय बुस्थुखौ जों दांनो मोनगोन जों बेबायदि सानदोंमोन जोंनि थाखाय बे खुनुदिन जाथाव नङामोन इम्पसिबल खुनुदिन जाथावनायानो नङामोन बे बुस्थुआ खुनुदिन जों साननो हायामोन बे बुस्थुखौ जे जोङो नैबे जोनोमावनो मोनगोन जायखौ जोङो मोनथाम जोनोमनि उनाव मोनगोन होननानै सानदोंमोन बियो दिनै मा जाबाय दा जोंनि बयनिबो आखाइ रायलायनो रोङिनिबो आखायाव मबाइल दङ दा ABCD सिलायनो हायै मानसिनि आखायाव मबाइल दङ दाउ फायखारि अमा फायखारि नोंगोना हालेवग्रायाबो दुब्लि बारियाव एथेबनानै लायो जायखौ जोङो बे जोनोमाव मोननाय नङा होननानै सानदोंमोन एखे रोखोमैनो आं बुंगोन बेवहाय थानाय बिमा बिफाफ्रा बेखौनो सानगोन आरो जोंनिया सानखायोआनो जोंनि बिमा बिफाफ्रा मा होननानै बुङो गावनि खाफालनि बाथ्रा जोंलाय फरायनो होबाय दङ थाखा फैसा नांगौ हरबाय दं गावहासो नंगौना नङा दे दा जों बेखौसो सानबाय थादोंब्ला जोंनि सानस्रिया बेबायदिनोब्ला गतिके जोंनि गथ'आ मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो मानो एसएस आईएएस अफिसार जानो नङा होमबा दा जानांगौब्ला आं बुंदों जों बिमा बिफायानो सानग्रोनांगोन जों बिमा बिफायानो बे खोथाखौ सिन्ता खालामग्रोनांगोन जों बिमा बिफायानो बे खोथाखौ सिन्ता खालामनानै जोंनि फिसाफोरखौ जोङो बुंनो नांगोन फिसा नोङो डक्टर जानांगोन फिसा नोङो मास्टार जानांगोन फैगौ मेट्रिकआव नों 98% लाखिनांगोन दा बे खोथाखौ जों बिमा बिफाया बुंदावनांगोन आं दहाय बुंदों आं गोबां जायगायाव बेबायदि फेलिसिटेसन बरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों बाहागो लानानै जेब्ला सोङो मेट्रिकथ' पास जाबाय दा जुदि सोङोब्ला फरायनानै नों मा जानो नागिरदों बिसोरो जेबो बुंनाय नङा जेबो बुंनाय नङा बिसोरो गोनो गोथो जागोन लाजिगोन जेबो बुंनाय नङा मानो बुङा
खारना मा फरायनानै नों मा जानो नागिरदों होनना सोंबा बिसोर रावबो जेबो बुंनाय नङा मानो बुङा सेल्फ कन्फिडेन्स गैया आत्मबिश्वास गावनि सायाव फोथायनाय गैया आरो बिसोर साननानै लायो आं डक्टर जानो होनबा दानो आंनिया लोगोफ्रानो दानो थाब थाब दानगोन इनसाल्ट खालामगोन आं इन्जिनियार जानो होनबा दे रायजोफ्रा मिनिगोन खोमा ना होमबा तो बे सेल्फ कन्फिडेन्सआनो गैयाबा गावनि सायाव फोथायनायानो गैयाब्ला बे मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो बे मानो थांखि लानो तो थांखिखौनो लायाब्ला बियो मानो जानो जोंनि फिसाफ्रा मानो जानो नङा होमबा दा बेखायनो जोंनि फिसाफोरनाव बे आत्मबिश्वास सेल्फ कन्फिडेन्सखौ जोङो सोरजिनानै होनांगोन सोर होनांगोन बिमा बिफाया गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन आरो थांखि थानो नांगोन खारन जोंनो न'खराव मोनसे सोलायनाय नांगौ नङा होमबा नोंथांमोननि न'खराव मोनसे सोलायनाय नांगौ दा परिबर्तन मोनसे नांगौ खारन जों गोलाव सम जाबाय खालि आबादल' मावनानै जादों बेबायदिनो गोबां मानसिफोर थानो हागौ जों खालि खामला हाजिराल' मावनानै जादों बेबायदिनो गोबां मानसि थानो हागौ जों खालि मालायनि न'ल' खामानि मावदों थेलाल' बोदों दा बेवहाय जोंनो मोनसे सोलायनाय नांगौ परिबर्तन बे सोलायनाया सोरजों फैगोन सोरखौ थांखिनानै जोङो न'खराव सोलायनाय लाबोनांगोन बेवहाय थानाय नोंथांमोननि फिसाफोरखौ जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै मानो खारन बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा खालामनो गोसो जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायोब्ला नोङो मा सानदों बिनि सायाव सोनारगोन होननाया थाखा फैसा धोन सम्पतिजों जोंनि गथ'खौ डक्टर इन्जिनियार खालामनो हाया रायजोबो खालामनो हायो नों मा सानदों बेजोंसो आरो जुदि जोंनि सानस्रिखौ थिंकिंखौ जुदि जों सोलायाब्ला जोङो बेनो बे थानांगोन खारन दिनैनिफ्राय बे नोंथांमोननि जायगायाव 80 बोसोर सिगांनिफ्राय नोंथांमोना जुदि बेयाव रायजो जादोंब्ला नोंथांमोननि न'खरनि अबस्था बे एखेयैनो दं दाबो जेबो सोलायनाय फैयाखै दा सोलायनाय फैनांगौब्ला जोंनि थिंकिं जोंनि साननाय हनायफोरखौ जों सोलायनो नांगोन नङा होमबा खारन जोंहा बिराद मोजां मोनसे सम दिनैनि समाव आं जे दहाय बुंबाय नोंथांमोननि लामाया एसेबां मोजां फैनानै खोब मोजां मोनदों नोंथांमोनखौ नुनानै खोब मोजां मोनदों थासारिया खोब मोजां तो बे थासारियाव एसेबां मोजां थासारियाव जोंनि गथ'फोरखौलाय जों मानो खालामनो हाया खालामनो हायैनि खुनु माने गैया जोंनि सानस्रिखौल' जों सोलायनो नांगौ सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासखौ लानानै गावनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै दा बेखायनो जोङो दिनैनिफ्राय जोंनि सानस्रिखौ सोलायनांगोन जोङो सोलायनो नांगोन जाय सोलायनायजों जोंनि न'खरनि मोजां जागोन जाय सोलायनायजों जोंनि फिसाफोरनि मोजां जागोन जाय सोलायनायजों नोंथांमोननि गामिनि जोंनि जाथिनि मोजां जागोन सोलायनाया खुनु गिदिर बाथ्रा नङा मुलि जानानै थैनोसै नङाब्ला बिफाखौनो देथारनोसै होननानै बुङो आरो ओरैबायदि जाबावबाय जोंनि फिसाफ्रा आसरित खुनु फिलिंस माने अनुभब होननाय बुस्थुआ दिनै जोंनि फिसाफोरनिफ्राय जोबलांगासिनो दं बे भबिष्यतनि थाखाय डेन्जार आं एग्जाम्पल होनो नागिरदों मोनसे आंनि गामियाव दिनैनिफ्राय 2 मास 3 माससोल' सिगां सासे मानसिया फुङावनो फैदों आंनियाव नालाय मा खबर होनबाय आङो सार मा खालामबावोब्रा आंलाय मा जाखो फिसालाया बाइक बिदोंलै बायना होदो होनबाय बायना होदो माजों बायना होनो आङो हाफ्रा फानदो हाथ' गैया आंनियाव हा गैयाबालाय बबावथ' गसङो नोंलाय ना बिथा खिनियानोसै बेखौनो फानदो होनबाय बेखौनो फानदो मानो फानदो होनदों आङो खारन बे बिफाया सानफ्रोमबो खामला हाजिरा मावो नङाब्ला ओंखाम मोनजाया आरो बिमाया बाजार खालि मालायनि साहा दखानाव थांनानै गिलास सुहैयो नङाब्ला ओंखाम मोनजाया आरो बे गथ'आ क्लास 9 आव गारबाय तारमाने खामला हाजिरा मावाब्लानो ओंखाम मोनजाया थाइसेबो फैसा गैया हाबो गैया बिथाल' दा बाइक बिनानै फिसालाया बुंदों बाइक होनो हायाबाथाय आं नोंखौ देथारगोन रुवाजों तो साननांगौ नैबेसो
बे गथ'आ मानो साननो हायाखिसै जे गावनाव बिफानाव थाइसेबो फैसा गैया सामफ्रामबो खामला हाजिरासो मावो बिमायाबो मालायनि साहा दखानाव गिलाससो सुयो हाबो गैखाया गाव उन्दुग्रा न'आनोल' माबोरै बुंनो हाखो बे फिसाया आं बाइक मोनाबा नोंखौ देथारनो होननानै तो आं बेखौनो बुंनायासो फिलिंस जिथु मोन्दांथि अनुभब होननाय बुस्थुआ दा जोंनि फिसाफोरनाव गैलिया बे फिलिंसआ सोरनाव थाया जन्थुनाव थाया जन्थुनाव बेयाव जुदि बे मासे सैमा दङ खाथियाव थानाय सैमाखौ देथारबा बे सैमाया ओरै नायनानै मिनिनानै थागोन फिलिंस गैया इयो नङा होमबा आंनि खाथियाव नै बियो दं बेखौ सोरबा देथारोबा आंहा फिलिंस दङ जों गासिबो गाबगोन दुखु नांगोन तो बे फिलिंस होननाय बुस्थुआ दा जोंनि फिसाफोरनाव गैया मानो गैया व्हाट इज द रिजन खारना मा दायनिगिरिया सोर दायनिगिरिया बे बिमा बिफायानो जों बिमा बिफायानो खारन बिसोरखौ जों जुनाद खालामदों मानो अननायजों प्लास दिनैनि बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरनो जे गियान फोरोंनांगौ बियो गैला मिथिबाय दा गियाना बहानिफ्राय मोनगोन जोंनिया फिसाफ्रा नाम्बार वानाव धोरोमनिफ्राय मोनो नाम्बार टु नोंनि न'खरनि बेबहार पार्टिफ्रा सोलिनाया माबायदि बिनिफ्राय मोनो नङा होमबा दा जोंनिया नाम्बार वानानो गैया दानि बिमा बिफानाव बिमायानो धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया धोरोम जेब्ला मानसिया धोरोमजों सोमोन्दो गैया इसोरखौ फोथाया बेखौ मा होनना बुङो नास्तिक होननानै बुङो जाय मानसिया धोरोमखौ फोथाया इसोरखौ फोथाया बे मानसिखौ अधोरोम होननानै बुङो जेब्ला मानसिया अधोरोम जाबाय बेखौ आनसिभिलाइज होनना बुङो सोदोमस्रि गैयि आरो जेब्ला सोदोमस्रि गैयि जायो अब्लानो मान सन्मान गेदेर उन्दै बिमा बिफा बिमाय बिमानै बिहाव बिखुनजो सिनायनो हायि जायो आरो बेबायदि जानायखायनो मा दानि हिनजावफ्रा फिसाय थाखानानैबो गथ' गथाय थाखानानैबो बेखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनो हायो आरो मा नुबावदों जों ससियेल मिडियायाव फिसाजोखौ गोसोथोयै मोननो फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो लानानै खारबाय मानसिनि समाजाव बिदिसो जायोफा मानो जादों दा एखे रोखोमैनो आं बुंनो नागिरदों दा जोंनि फिसाफोरनो जों उन्दैनिफ्रायनो जेबो गियान होआब्ला बिसोरनो जों जेबो साननायनि खाबुखौनो होआब्ला तो बे फिलिंसआ बे मोन्दांथिया अनुभबा बोरै थागोन बिसोरो जे आंनि बिफाया बाइक होनो हाया खामला मावनानैसो जायो हाजिरा मावनानैसो जायो आंबो माबा मोनसे मावनांसिगोन स्कुलखौथ' गारबायानो आं दाहोना थानोसै नाबा कम्पानियाव खामानि मावहैनोसै गोदो थाङोमोन नङा होमबा गोदो क्लास 8आव गारदोंबा क्लास 9आव गारदोंबा क्लास 10आव गारदोंबा आन्डार मेट्रिक जादोंब्ला बे खामानि मावनो थाङोमोन मेघालयआव थाङोमोन खैला बुरनो बै समाव नङाब्ला दाहोना थाहैयोमोन नङाब्ला कम्पानियाव थाहैयोमोन दानिया जोंनिया फिसाफ्रा क्लास 9आव लेखा फरायनाय गारनानै जेराव बिमा बिफानाव गरसेबो थाखा गैया बिमा बिफाखौ धमकी होयो देथारनो नागिरो बुथारनो नागिरो तो दा बेखायनो होननाया जोङो जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनोबा खालि सोलोंथाइल' लेखा गोरों जाबाल' जानाय नङा बिसोरखौ लेखा गोरों खालामब्लाल' जानाय नङा जोङो आखल आखुखौबो दानानै होनांगोन जोंनि फिसाफोरखौ आरो आखल आखुआ मोजां जायोब्लानो बिसोरनि साननाय हनायफ्रा मोजां जायो साननाय हनाया मोजांबानो बिसोर खुनुदिन गाज्रि जाया आरो खुनुदिन बिसोरो लाइफआव गोदाव सोराव जानो गोनां जाया गियान थायोब्लाथाय दा बे बिथिङाव जों बिमा बिफाया जेब्लायबो सांग्रां जानो नांगोन नङा होमबा दिनै जों बिसोरखौ बरायबाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय बेयावनो जोबाखै जोबनाय नङा दा जोङो बिसोरखौ खालामथारनांगोनबा बेनो दायित्वआ नङा होमबा थाखा फैसा धोन सम्पतिजों मोजां खालामनो हानाय नङा आंदों नोङो मा सानदों बेजोंसो जागोन नोंनि थिंकिंआ मा बेजोंसो जागोन
नों गथ'नाव गावनि खाफालनि बाथ्रा गावनि खोथासै होननानै बुंब्ला जानाय नङा आरो बेबायदि बुंनायखायनो गावनि खोथासै नालाय गावनि गोसोसै नालाय दा हमना ला आं दहाय बुंबाय जोंनियाव दाखालि गान्जा सोबग्राफ्रा होसोजादों होननाया मा टाइमाव गान्जा सोबहैदों हरनि 7टा टाइमाव 8टा टाइमाव मा टाइम बियो फरायनाय टाइम दाख्लैसो मेट्रिक पास जादों फरायनाय टाइम बे फरायनाय टाइमाव माबोरै 7टा 8टायाव माबोरै थांनानै गान्जा सोबफिननो हाखो गान्जा सोबखांना फैफिननानै माबोरै लेखा फरायफैगोन बियो जोङो गोदो ओंखारलांनो हायोमोन नामा हरनि 7टा बाजियाव खुनुदिन हरनि 7टा बाजियाव जों न'निफ्राय ओंखारलांनो हायामोन बरन्स मामोन फरायनाय टाइमाव जुदि न'आव मोनफैयाबा बिलिफाङाव बिखुङा बेरलाबोमोन फरायनायल' नङा मोसौ खानाय टाइमखौ नायनानै फैनांगौ सान हाबनायनि सिगां फैनांगौ न'आव खारबोनांगौ कारन मोसौआ फैयो बारिनिफ्राय बेखौ खानांगौ जायाथ' मा खालामबाय आङो जुदि फरायनाय टाइमाव मोनफैयाखैब्ला औवा दालाय लानानै गामि गामि हाबनानै सोंहैयोमोन लोगोफोरनियाव ओइ नोंसानाव जोंहानो जितेना फैदों नामा होनना आंनि नामा जितेनसो दे जितेन्द्र ब्रह्म आंनिया नामा बेनिफ्राय आङो लादों जोंसां ब्रह्म दा नोंथांमोना बुङो आंखौ फैला जे बरगयारि आया न' औवा दालाय लानानै नागिरहैयोमोन जितेन फैदों नामा नोंसानाव जितेन होननानै जै माथो खोनाबाय बिमानि बे लोगोनि न'निफ्राय सौरा न'निफ्राय सिद्दा खारखायो बिराद स्पिडाव थं बारना खारबाय बिमाया ओइबासिम बुजावहरबाय औवा दालाया मोजाङै नांबाथ' बारा साया बिजौआ नांनांगौब्ला गैलायो मिथिबायना दोलाबखाबाय आलौखाबाय ओरैबायदि दा ओंखायनो बे फरायनाय टाइमखौ जों खुनुदिन नागारामोन मिथिगौ ना फरायनाय होसोबोयोमोन जों टाइम जाबाय होननानै खिन्थु जोंनि फिसाफ्रा न'निफ्राय फरायनाय टाइमाव ओंखारलाङो 6:30 7टा 8टा बाजियाव ओंखारलांना मा खालामहैयो 7टा 8टायाव जोंनि फिसाफ्रा न'निफ्राय ओंखारलांबा मोनथिखादो बिसोरो बहाबा कालपाराव जिरायनानै बे गान्जाखौनो सोबखागोन देनद्राइटखौनो मोनामजु सुखागोन नङाबा जौ लोंगोन दा जोंनि फिसाफ्रा बेबायदि दा 7टा 8टा बाजियाव ओंखारलांनाय गथ'खौ जों बिमा बिफाया जेबो बुङा थ' बुङाबा मानो बियो डक्टर जानो इन्जिनियार जानो SS IS अफिसार जानो नाम्बाराथ' मोनखायोसो होनना बुंबाय आङो दानियाव दा नाम्बारखौ ओरैनो मोनो फरिखाखौ लिरबानो मोनो 60%आ मेट्रिकआव मिथिबायना MCQ ना मा दङ 45 मार्क्स नोंनि नोंफानि नामा मा आमोखा 1 नाम्बार आसामनि गिबि मन्थ्रिनि नामा मा 1 नाम्बार 45 नाम्बारा बेबायदि मोनो बे खोन्थाखाजोबना होयो मास्टारफ्रा सरकारानो नेम खालामदों बिदिनो माने साबसेबो जाहाथे मेट्रिक पास जायो थाया 45 मार्क्सखौ बेयावनो मोनखायो जेबो रोङाबाबो बेनिफ्राय 10 मार्कखौ मायाव मोनो प्रेक्टिकेल गांब्रै साबजेक्टआव 45 आरो 10 बेसेबां जाखो 55 फार्स्ट डिभिजन मोननो बेसेबां नाम्बार नांबावगौ 5 नाम्बार बे 5 नाम्बारखौ बहिखौ गोसोम खालामबानो मोनो ओरै लिरलाबायबानो मोनो फार्स्ट डिभिजन मोनखाबाय 60%। दा बे नाम्बारा जेबो भेलु गैया नलेजआसो जागोन मिथिबायना नलेज ओरैनो पास जाखायो फार्स्ट डिभिजन फरिखायाव एटेन्ड जाबानो जायो फेल होननाय बुस्थुआथ' थायानो फरायसाफोरखौ बुंदों नोंसोर गाज्रि मोननो नाङा दै आंबो मास्टार नालाय आंबो मिथिगौ लोगो लोगो गथ'आ होसोबोनानै खाथियाव बुंबाय खुलुमबाय सार होननानै सारा आंखौ सिनायदों ना होनबाय आंथ' सिनायाखै सोरमोनलाय नोङो अब्ला गथ'आ बुंबाय सार आं बिजनिनि सार सानसेखालि नोंथाङा जोंनि स्कुलाव फैदोंमोन जोंनि स्कुलाव फैनानै गोबां बाथ्रा बुंलांदोंमोन सारा सार बुंनाय बाथ्राजोंनो आं थुलुंगा मोननानै मटिभेट जानानै
सार आं दा दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय होननानै बुंदों। अब्ला बिफाया बुंदों नंगौ सार नों बिसिनि स्कुलाव फैनायनि उननिफ्रायनो फिसालाया आंनिया सानफ्रामबो बुंबाय थायोमोन जे आं बाबा इन्जिनियार जागोन इन्जिनियार जागोन इन्जिनियार जागोन इन्जिनियार जागोन होननानै आरो गमामायै दा आंनि फिसालाया इन्जिनियार फरायनो थाफैबाय दिल्लीयाव। फिसाया बेबायदि बुंदों। किन्तु आङो फिसालाखौ दिल्ली बायदि जायगायाव इन्जिनियार फोरोंनो हानाय आंनाव केपासिटि गैया। गैयाब्लाबो किन्तु फिसालाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्थआव गोबां बिथिङावनो आङो कमप्रमाइज खालामदों सार होनना बुंदों आंखौ। मा बिथिङाव कमप्रमाइज खालामदों? सार जोंहा न'खराव सप्तासेयाव बोथिब्रै ना बेदर जायोमोन। किन्तु फिसानि सिमांखौ जाफुंहोनांगौनि सार्थआव दिनै सप्तासेयाव बोथिसेल' ना बेदर जायो। जौ लोंनायनि नामाव आङो सानसेयाव 30 थाखा 50 थाखा खरस खालामोन। फिसालाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्थआव दिनै आं जौ लोंनायखौबो गारबाय आरो 15 बिगा हाखौ आङो मालायनोसो आदि होयोमोन। फिसानि सिमांखौ जाफुंहोनांगौनि सार्थआव दिनै आङो खस्थ' खालामनानै बे 15 बिगा हायाव खेथि मावो। बिमायाबो दाउ फियो दानिया अमाबो फियो आरो बारियाव गायना दोननाय मैगंखौ सम सम खाथिनि बाजाराव फानहैयो आरो आंनि फिसालानि फरायनाया बेजोंनो थोयो सार होननानै बुंदों। थ' बिनिख्रुइ गोजोनथावसिन बाथ्रा मा थानो हानाय? दा आं बेखायनो बुंनाया थाखा फैसा धोन सम्पतिजों जों गथ'खौ मोजां खालामनो हाया। मोजां खालामनो हायो नैबेजोंसो नों मा सानदों गथ'खौ लानानै, नोंहा मा थांखि दङ, गथ'खौ नों माबायदि जोथोन लादों बिनि सायावसो सोनारो रायजो राजा नोंथांमोन। दा बेखायनो गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानो नांगोन। अननायानो जोथोन लानाय नङा, गथ'फोरा जा बिदों बेखौ होनो हानायानो जोथोन लानाय नङा। बे थिंकिंआ जोंनि फिसाफोरखौ गाज्रि खालामदों। आं जे बुंबाय आंनि नामा जितेन्द्रसो होननानै, बेनिफ्राय आं लादों जोंस्रां ब्रह्म। दा आंनि नामा जाबाय फैला। मानो जितेन्द्र नाम दोनदोंमोन आंनि नामखौ आफाया? बे सारमोना मिथिगोन, गोदोनि एक्टर 85 नि एक्टर जितेन्द्र, राजेश खान्ना मोननि दिननि एक्टर जितेन्द्रनि नामाव आफाया आंनि नामखौ जितेन्द्र दोनदों। जन्म जादोंमोन खोमा। नंगौ, सिनेमानि डायलग होआखै आङो। ओमफ्राय आङोसो देरबा बै बाबुमोन बायदि जाबाथाय मा खालामोन आफाया? बाजारनि गेदेर गेदेरसिन ना मागुर खुसियाफोरखौ नायनानै लाबोनानै आइखौ बेखौ सबायजों सं, बेखौ थाइगिरजों सं होननानै बुङोमोन। बेनिफ्राय आं ओंखाम जानायाव आफाया नायबाय थायोमोन। आं आरो ना गिदिर गिदिर मागुर नालाय थिगसे जायो आरोखि। अब्ला आफाया मा बुंमोन आंखौ? जा आफा बेसेबां जानो जा, किन्तु एक्टर जानांगोन दै होनना बुंमोन। आं नोंनि नामखौ ओरैनो जितेन्द्र दोनाखै, बेसेबां जानो जा किन्तु एक्टर जानांगोन बाय थायो। दा आफाया बेबायदिनो एक्टर जानांगोन बाय थायो। ओंखाम जाबाथाय सामफ्रामबो नायनानै बेसेबां जानो जा, एक्टर जानांगोन बाय थायो। गामियाव आं ओंखारलांबाथाय आंनि लोगोफोर आंनिख्रुइ देरसिनफ्राबो दानिया ओइ एक्टर थांलाय एक्टर होनग्रा जाबाय। मा एक्टर आफायाबो एक्टर होनो, लोगोफ्राबो एक्टर होनो। उनाव एसे देरना बुजिबाय एक्टरा मा बुस्थु। थ' होमबा एक्टरानो होनबाय थायोब्ला आंबो एक्टर जानोसै होननानै आंबो थांखि लादों। एक्टर जानोसै आं एक्टर जागोन। दा एक्टर जादोंना जायाखै आङो बे? आं साख्रि नागिराखै, लाइफआव साख्रि होननाय बुस्थुखौ नागिरफेराखै आङो। थांखिया बेनोमोन आंना, एक्टर जानाय आरो मोनसे थांखिया लिडार जानाय। दा नोंथांमोनजों जेरै रायज्लायनो मोनदों बेनोमोन थांखिया। बे मोननैबो थांखिया जादों आंना। दा बेखायनो बेवहाय थानाय फरायसाफ्रा नोंसोरो ना जुदि साननानै लाबायब्ला, नों दिनैनिफ्राय जुदि थांखि लाबायब्ला येस आं मावनो हायो, येस हायो नोङो मावनो। मिथिबाय? नोंसोर साननानै ला थांजोलाय बहा इन्जिनियार जानो, जानो हानाय पावारा सक्तिया नोंसिनाव दं। बे सक्तिया बे टेलेन्टआ बायजोआव ओंखारबोआखै, खारन नोङो
सानफेराखैनो लक्ष्मण नामा नामोन नोंनिया मा नाममोन रहिना दे जिराय आं बे थार्ड डिभिजनफोरनि सेकेन्ड डिभिजनखौबो होनदों फार्स्ट डिभिजनखौबो होनबावबाय आङो कारन दिनाव 95 98 नङाबा भेलु गैया होननाय जाहैदों भेलु गैयाबानो बे नाम्बाराथ' भेलुआनो गैखाया दा बेवहाय थार्ड डिभिजनाव सेकेन्ड डिभिजनाव पास जानाय गथ'फोरा गावबागावनाव खेबसे सोंनानै नाय नों मानो 39% मोनदों मानो थार्ड डिभिजन मोनदों नों खेबसे सोंनानै नाय गावनियाव फिननायखौ नों गावनो मोनगोन नोङो बुंनो हानाय नङा नोङो मानो 39ल' मोनखो मानो थार्ड डिभिजन मोनखो होननानै सोंबाथाय नों बुंनो हानाय नङा मा खालामनो सार आं 15 घन्टायै फरायदोंमोन इमान गोसो होनानै फरायदोंमोन फिननाया मा दं नों फरायाखैनोमोन गोसो होनानै नों फरायाखै आरो बियो मैया दाख्लैनि बाथ्रा नङा बियो स्टार्टिं जादोंमोन नों जेलानिखि 3 4 5 6 7 निफ्रायनो जाबोनाय बे जाथाया नोंनिया एसे साननानै नायहर थ' नों जा मावदों बिनि फिथाइखौसो मोनगोन नों जि आबाद मावदों बिनि फिथाइखौसो मोनगोन नंगौना माइनि आबाद मावदोंबा माइ मोनगोन खान्थालनि आबाद मावदोंबा खान्थाल फिथाइ मोनगोन थाइजौ दंफां गायनानै नोङो सानफ्रोमबो नायदावबाय थाबा आपेल फिथाइ थायगोन र' बा दिंगै लाना नायदावबाय थाबा आपेल फिथाइ थायगोन ना थाइजौ दंफां मा थायगोन थाइजौनि फिथाइ थायगोन आपेल नांगौबा नों आपेल दंफां गायनांगोन बस नों मोनजाथारगोन आपेल फिथाइखौ थ' नोंसोर मा मावदों बिनिसो फिथाइ दा आं बेखायनो बुंनाया बेफोर गासिखौबो बावगारजोब दिनैनिफ्राय गोदान सिन्ता खालामनो हायो कारन नोंसिनाव टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन बे टेलेन्टआ जेला बायजोआव ओंखारबोगोन अब्ला नोंसोरखौ रावबो होबथानो हाया